दिनै 50 वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे आरो बेजों लोब्बा लाखिनानै बोसोरे जेरैबायदि बिफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जायो थिग बेबादिनो दिनै कसुगाव फरेस्ट डिभिजननि आन्डाराव बे सेन्ट्रेल रेन्जआवहाय कसुगाव फरेस्ट डिभिजननि डिएफअ बिथांनि दैदेननायाव आरो जोंनि फरेस्टनि EM रन्जित बसुमतारीनि दैदेननायाव बेवहाय गोबां बिफां लाइफां गायनाय जादों आरो बेवहाय जों नुनो मोन्दों बेवहाय गोबां अफिसार्सफोर फरेस्ट डिपार्टमेन्टनि दङ आरो लोगोसे SSBनि जवानफोर बेवहाय दङ आरो गोबां फरायसुला बिथांमोनबो दङ रायजो राजाफोर बाव बाहागो लादों गोबां आफादफोरनि NGOफोरनि गतिके आं सान्दों बिफां गायनाया जों साफ्रोमनि दायित्व मानो होननानै बुङोबा दिनैनि दिनाव बिफां लाइफां जोबस्रांनायनि जाउनाव ग्लबेल वार्मिं जे जागासिनो दङ सान्दुंनि दुंनाय जे बिदुं बेयो दिनै बारा जादों खारन मादार ट्री जों जायखौ होनो गिदिर बिफाङा दिनै दंस जालांजोब्बाय दा बेनिखायनो जोङो वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेजोंल' लोब्बा लाखिनानै गायनाय नङा गुबुन दिन सानफ्रावबो जोङो गायनांगोन आरो बिफां लाइफांखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायोब्लासो जोङो मानसि सुबुं हारिजों लोगोसे जिब जुनाराबो थांनानै थागोन आरो फिउचार जेनेरेसन जाय जोंनावहाय उन जोलै जे फैगासिनो दङ बिथांमोनहा अब्लासो बै बिदुंनिफ्राय एबा गुबुन हाबाफारि मावनांगौ जे जोंहा दङ बेवहाय गोबांथार बेवहाय जोङो बिहोमा एबा मुलाम्फाखौ मोननो हागोन बे मिथिंगानिफ्राय बेनिखायनो आं सान्दों रायजो राजाफ्रा जेरैबायदि गोसो गुदुङै जोंनि बेवहाय बिफां गायनायाव बाहागो लाबाय दा बेखौ फोथांनानै लाखिनांगौआबो जों साफ्रोमबोनि दायित्व दङ बिसेसकरि बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ हेफाजाब खालामनांगौ जोङो लांदां जायगाफ्राव जोङो बिफां गायनांगौ जेराव डिफरेस्टेसन जाबाय जों बेवहाय फरेस्ट जों खालामफिननांगौ बेनिखायनो आं सान्दों दिनैनि दिना गाहाम दिन आरो बयबो बाव लोगो लानाय बिथांमोनखौ आङो थेंक्स होदों बिफां गायनायखौथ' जों गोबां समावहाय जों गोबां नुबोबाय नाथाय जोथोन लानायनि सायावहाय बा जोथोन लानायनि बेलायाव गोबां सुबुंफोरखौ खम लानायखौ नुनो मोनो बिसोरनि थाखाय मा फोरमायनो सानो दा थिगैनो दङ जों बिफांखौ गायो आं आगोलबो होनदों जे बिफां गायनानैनो जोङो बेवहाय दिनैनो जोब्बाय होननानै थाबा जानाय नङा बिफांखौ ओरैबायदि गोसोयै गायनांगोन जे गायनानै जों बेखौ फोथांनो हानांगोन दिनै जों बाव नुदों बाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ गायनायखाय सोरगिदिं बाव बारबेट वेर होनाय जादों बे निस्सय थांनायनिबो लामा दङ नाथायबा गुबुन ओनसोलाव गुबुन जायगायाव जों जेरैबायदि गायनानै ओरैनो दाल सारा खालामनानै दोनो जोथोन लाया दा आं खावलायगोन जाय बिथांमोनहा बिफां गायगोन बिथांमोना गायनानै फोजोबाजासे बेखौ फेदेरजासिम गिदिर जाहाथे खालामनो हायो आरो इयुनाव जाहाथे जोंनो माबा मोनसे बिहोमा होनो हायो बे रोखोमै जों जथ्न लाबा बे बिफांफ्रा थांगोन आरो जोंनि थाखाय गाहाम मोनसे बेबस्था जागोन बेनिखायनो साफ्रोमबो आं दहायनो खावलायखादों दाबो खावलायबावगोन जाय बिथांमोना बिफां गायबाय आरो जाय गायाखै बिफांखौ जथ्न लानायाव जाहाथे बयबो आवगायबोयो मोनसे गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन